गिबियावनो बेयाव जिरायना थानाय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आङो दोंसे आंनिनो मेथाइ रोजाबनो आखायाव लादों। बैसागु मेथाइ। मोसाफाग्रा दंना गैया? मोसाग्राफोर दङना? मोसाफादो आंजों? हा? आं खोनादोंमोन बे खनसाइ गामियाव जोबोद समायना समायना सिख्ला दं होननानै, बेनिखायसो फैदोंमोन आङो। हाबा जानो थांखौ लेंहराखैमोन, थेवब्लाबो आङो सिख्लाफोर दं होनना खोनानायखाय बे लैथोमाफोरजों फैफादोंमोन आरो। दा सिख्लाफोरानो गैथारा माथो ना खनसाइ गामियाव? सिख्लाफोर थानायबा एसे रोजाबनायाबो साबसिन जायो आंना। हा? बेयाव थानाया एसे सानैसो मोसाफाबानो जागौमोन। मोसागोन ना मोसाया मादैमोना? मोसागोन? मादै मोसागोन। नोंसोरो जिरायना थानायफ्राबो मोसायाबाबो आथिंखौ एसे ओरै सोमावफाबानो जागोन। आं ओरै नाहरबाय थागोन। हा? गोरनाफोरखौ ओरै सोमावफाबानो जागोन। जागोन ना? जागोन दे। आखाइखौ दानिसो मेथाइ रोजाबलांनाय फंबाय निरागदाव ब्रह्मनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां आंनो खावलायनानैसै न'खरनि जानानै बिमादै ना मा होनदोंमोन? बिमादैया बान्था बावहरदों। गावनि आखाइजोंनो होफैनो खावलायनाय जाबाय आङो। गासिबो सिनायनाय ओरैजाय गाखोफैदो गोजौआव। गावनि आखाइजोंनो होफैनांगौ। आं नामखौबो मिथिला नालाय। निरागदाव फंबाय नै नङाबा आंसो लांसै फैसाया। नै बेनो फैनांगौनो फैनांगौनो। फैदों नै। बिदिनो सापर्ट होलायनांगौ ना? दे गावबा गावनि आखाइजोंनो हो। सानना होखा बेसेबां। दे बरिया। बिदि सापर्ट मोनबा सोर रोजाबबाय थायाना? फैसा मोनोलाय माथो रोजाबबाबो। दे नोंसिनि बेयाव खाथियाव मिउजिक स्कुलफोर दंना गैया? दङना? नै फैसा मोनो। गावबा गावनि गथ'फोरखौ मेथाइ रोजाबनो थिनहर, मोसानो थिनहर। फैसा मोनलाबायो नै जेराव हाबाफोराव रोजाबलाबायबाबो। मोसानो मेथाइ रोजाबनो गोरों गथ'फोरखौ थिनहरनांगौ। गोसो गुदुं जानायफोरखौ। बे बैसागु फांसनबाल' मोसाबा जानाय नङा ना? बेखौ बारलांनांगोन। दे फैदो मोसानोसै बैसागु। मोसाग्रा फैखादो। फैदो मोसानोसै। जिरायना थानायफोराबो मावबाय था एसे एसे। बरिया। Dong honaday babir chingal shoda chomayna honaday tuki daza Sera dong honaday datin chibay shoda chomayna honaday tuki daza Daupay zagun shoda Abrang baray nilat Abrang tang sengzir margana Daupay zagun shoda Magsay kami nilat Abrang tang sengzir margana
berlalu menghalai mana terhubung haji haji sonang wanita haji haji gapai jaga sonang saya kami nilai pandangkan semua margana gapai jaga Sabse pernah langsung solat, aku berhabse boleh langsung. Syukur nangse, hati langsung solat, ujar nangse serba langsung. Kau pelajari solat, saya kami nilai pandang langsung berharga. Thank you. खनसेयाखै खोन्थानांगौ माबेमानि थाखाय सिख्लाफोर मोसायैनि माबे मोनानो मोसाफाबाय आंजों ना सिख्लाफोरा खामानि